खुलुमबाय सानजारि थान्दैनि स्टुडिय'आव फुंबिलिनि रादाबखौ फरायदों आं आमिना सरगियारि। सिलाफोथार साइन्स कलेजनि रुपाथि मायथाइ फोरबो फालिथाया मैया जोबनानै थांबाय। धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय सिलाफोथाराव 1992 इं मायथाइयाव गायसनजानाय सिलाफोथार साइन्स कलेजनि रुपाथि मायथाइ फालिथाय थामहिनबा सिलभार जुबली सेलेब्रेशना मैया गाजा गोमजायै जोबनानै थांबाय। बे फालिथायनि गेवलां मेलाव बाहागो लादों आसामनि सोलोंथाइ मन्थ्रि डक्टर रनुज पेगु, लखिमपुर लकसभा समिस्तिनि एमपि प्रदान बरुवा, डिब्रुगढ़ इउनिभार्सिटिनि भाइस चेन्सेलर जितेन हाजरिका आरो मिसिं अट'नमास काउन्सिलनि गाहाय मावफुं सोद्रोमा परमानन्द साहिंनिया बिथांमोना। आसाम सरकारा सोलोंथाइ बिथिङाव जौगाहोनो थाखाय गोख्रों नाजानायखौ दासान्दि नुनो मोनबाय थानाय जादों। सोलोंथाइ बिथिंखौ जौगाहोनो थाखाय फरायसालि फरायसालिमायाव फोरोंगिरि थिसननाय, फरायसालि फरायसालिमानि इनफ्रास्ट्राक्चार लुनाय, फरायसालिखौ सरकारि खालामनाय बायदि बायदि थांखि लानाय नुनो मोननाय जादों। ओनसोलाव सोलोंथाइ बिथिंखौ गोख्रों खालामनो थाखाय गुबुन गुबुन फरायसालिमाफोराव आर्टस, कमार्स, साइन्स बायदि बायदि बिफानखौ सोसनफानाय हाबाफारिखौबो आसाम सरकारा मावगासिनो दं। बेबादिनो आसाम सरकारा तिनिसुकिया कमार्स कलेजाव साइन्स ब्रान्चखौ सोसनफानो थांखि लादों। बे लेखायै मैया आसामनि सोलोंथाइ मन्थ्रि डक्टर रनुज पेगुआ तिनिसुकिया कमार्स कलेजाव दावबायहैयो आरो फरायसालिमानि थासारि, थाखो खथा, लेबरेटरि बायदिखौ नायदिंहैयो। लोगोसे साइन्स ब्रान्चखौ सोसनफानायनि सायाव गुवारै सावरायहैयो। नैथि आसाम बुक फेयार एबा आसाम बिजाब मेलाया मैयानिफ्राय जागायबाय। दिनै नैथि सान। 12 साननि थाखाय खुंनाय जादों गुवाहाटी सानमारियाव थानाय इन्जिनियारिं इन्स्टिट्युटनि गेलेग्रा फोथाराव। 29 दिसेम्बरनिफ्राय 2023 मायथाइनि 9 जानुवारिसिम खुंफुंजागोन बे बिजाब मेलाया। बे बिजाब मेलायाव हादरनि आरो गुबुन हादरनि गासै 150 बिजाब फानग्रा हानजा एबा गलादारफोरा बाहागो लाफैदों। खौरां मोनबावनाय बादिब्ला बांलादेशनिफ्राय गासै मोन 12 बुक पाब्लिकेशन ग्रुपआ बे बुक फेयाराव बाहागो लाफैदों। आसामाव समस्ति दाफामफिन्नायखौ लानानै आसामनि केबिनेट मिनिस्टार अशोक सिंघालआ गावनि रोखा बिबुंथि होदों। मैयानि मोनसे मेलाव बाहागो लानानै बिथाङा फोरमायदों समस्ति एबा बियाबनि सिमाया सोलायगोन एबा नाथाय समस्तिया सोलाया। समस्तिनि मुङा सोलायनो हागौ। 2024 नि बिसायख'थिनि सिगां समस्ति एबा बियाब दाफामफिन्नाया जागोन होननानै अशोक सिंघाल बिथाङा फोरमायदों। लोगोसे बिथाङा फोरमायबावदों बेयो सुप्रिम कर्टनि अर्डार, जों बेखौ फेलें खालामनो हाया, जों मानिनांगोन। दुलाराय बाथौ गौथुम लाइमोन आफादनि खुंगा 5थि सावरायमा जथुमा मैया जोबनानै थांबाय। गलाघाट जिल्लानि सिङाव थानाय सिसुपानि बियाबनि बाथौ थानसालियाव साननैनि हाबाफारिजों गाजा गोमजायै खुंफुंजादों। बे खुंगा 5थि सावरायमा जथुमनि गेवलां मेलाव मैया बाहागो लाफैदों बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर', आसामनि रांखान्थि मन्थ्रि अजन्ता नेउग बिथांमोना। साननैनि हाबाफारिजों गाजा गोमजायै गलाघाट जिल्लानि सिसुपानि बियाबनि बाथौ थानसालियाव खुंफुंजादों दुलाराय बाथौ गौथुम लाइमोन आफादनि खुंगा 5थि सावरायमा जथुमा। बिटिआरआव लकसभानि सिटआ मोननै जानो हागौ। लोगोसे आसाम एसेम्बलि सिटआ 14 सिम बारायनायनि जाथावथि एबा सम्भावना दं। बे बाथ्राखौ फोरमायदों आसामनि केबिनेट मन्थ्रि उरखावगोरा ब्रह्म बिथाङा। मैया धुबुरीयाव मोनसे हाबाफारियाव बाहागो लानानै बिटिआरआव लकसभानि मासि एबा बियाबा मोननै आरो आयेन आफादनि बियाबा मोन 14 जानो हागौ होनना बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायदों। गुवाहाटीआव थानाय लकप्रिय गपिनाथ बरदलै इन्टारनेशनेल एयारपर्ट भारतनि मादाव 10थि मुखुबसिन बिरखं गाथोन एबा एयारपर्ट महरै सिनायजादों एबा बिजिएस एयारपर्टफोरनि गेजेराव 10 रेंक मोननो हादों। खौरां मोननाय बादिब्ला थांनाय नबेम्बर दाननि गेजेराव सानफायाव 16,000 पेसेन्जार एबा दावबायारिफोरा गुवाहाटीनि LGBI एयारपर्टआव आगान होदों एबा बिरखंआव दावबायदों। भारत सरकारा कर'नानि थाखाय RT-PCR टेस्ट खालामनांगौ गोनांथार होननानै फोसावदों। गुबुन हादरनिफ्राय फैनाय सुबुं एबा दावबायारिफोरखौ RT-PCR टेस्टखौ खालामथारनो थाखाय खावलायदों भारत सरकारा। गाहायै चाइना, जापान, हंकं, थाइलेन्ड, साउथ करिया आरो सिंगापुरनिफ्राय फैनाय साफ्रोमबो सुबुं एबा दावबायारिफोरखौ RT-PCR टेस्ट खालामनाया गोनांथार होनना बुंदों भारतनि सावस्रि बिफाननि मन्थ्रि बिथाङा। फैगौ 2023 नि 1 जानुवारिनिफ्राय चाइना, जापान, हंकं, थाइलेन्ड, साउथ करिया आरो सिंगापुरनिफ्राय फैनाय साफ्रोमबो सुबुंफोरा RT-PCR टेस्ट खालामनांगोन आरो RT-PCR टेस्ट खालामनायनि फोरमान बिलाइखौ बिरखं गाखोनाय एबा दावबायनायनि सिगां दा एयार सुबिदा पर्टेलाव आपल'ड खालामथारनांगोन।
लोगोसे बे टेस्टआ 72 घन्टानि गेजेराव खालामनाय जानांगोन होननानै इउनियन हेल्थ मिनिस्टारआ रोखायै फोरमायदों आरो गासैखौबो मानिनानै सोलिनो खावलायदों।